सेकेन्ड बिदि आरोबाव चान्स जों फैफिनलायनानै माबा जोनोम जाफैफिनलायनानै मोननायनि जोंहा चान्स गैया जोंनि जिउआ मोनसेल' बे मोनसेल' जिउखौहाय जोङो ओमफ्राय जोङो बे जिउखौ जोङो सोर होखो जोंनो बोरै मोनखो जोङो बिमा बिफानिफ्राय बाय'लजिकेलि जोनोम जादोंब्लाबो बिनि सृष्टिनि अरिजिना बेखौ सोर होआ बाइबेलावहाय जोङो आदि पुस्तकनि 2:7 पदआव मोनसे सावगारि दिन्थिदों बोरै बानायामोन मानसिखौ हानि लदाजों बानायदों होनदों इसोरनि प्रतिमुर्तिजों बानायदों 1:26 पदआवहाय ओमफ्राय मा खालामखो बे हानि लदाखौ बानायनानै 2:7 पदआव होनदों बियो मोनसे हां सोनानै होदों बेनि उनाव मानसिया गोथां जादों थ' बे हाया लिभिं अर्थात गोथां मानसि जानो थाखाय बेवहाय मा हाबदेरखो सासे गोथां इसोरनि हां हाबनांगौ बेजोंसो जोङो जिउ गोनां मानसि जादों जोंनि सल'आ बाइबेलाव लिरना दोननाय सल'आ बे हांआ इसोरनिफ्राय ओंखारबोनाय ओमफ्राय इसोरनि केरेक्टारा मा इसोरा अनन्त काल स्थायि जेब्लायबो थाग्रा इटारनेल बेहा थाद'नाय गैया जोबथानाय गैया थैनाय गैया थ' जि गोथां आरो अनन्त काल स्थायि इसोरनिफ्राय मोनसे बाहागो जि जिउखौ जोंनो सोनानै होदों बे जिउआ इटारनेल बे जिउआ थैया बियो अनन्त काल स्थायि इसोरनिफ्राय फैनाय बे जिउखौ जोङो बिनो होफिननांगौ बियो थैया बाइबेलावहाय इंगित होदों जायफ्रा इसोरनि बेबस्थाजों परित्राननि लामायाव गैया बे मानसिफोरनि जिउआ नरकनि अरगेंआव गारजागोन बेवहायबो थैया खारन बे जिउआ थैरोङा बेवहायबो ओरैसो होनदों जुगे जुगे बेवहाय खेंखायनानै थाहैगोन 100 बोसोराव थैहैगोन 1 कौटि बोसोराव बे जोबहैसिगोन 2 कौटि बा बिलियन इयार्सआव बे जोबहैगोन बाइबेलाव बिदि बुङा बे लाइफआ जि लाइफ थसे मोनसे जोङो इसोरनिफ्राय मोनदों बे जिउआ मालाबाबो थैया बे बिराद जों एखमबा सानहाबब्ला जों साननो गोनां मोनसे बिसय मानो बियो थैरोङा खारन बियो थैनो रोंनाय इसोरनिफ्राय बियो सोनानै होदों बुथुमाव सोनानै सुफुंनानै होदों ओमफ्राय बियो गोथां मानसि जादों बेनो बे जिउ आत्माया जोंनि सोलेराव थायाब्ला जोंनि बे देहाया रायनो रोंनाय नङा बे इटारनेल अनन्त काल स्थायि थाग्रा बे जिउ दा बेखायनो इसोरनि थाखाय बे जिउआ गावनिफ्राय बे दिहुनना होनायखाय बिनि देहा सोलेरखौ गाव बानायनायखाय इसोरनि थाखायब्ला हले बे बिराद इम्परटेन्ट बेहा सानख'नो हायै सोलोंदो दङ सिराफिम दङ हालेलुया प्रेइज द लर्ड होननानै बाख्नायबाय थाग्रा रोजा रोजा बेबादि व्यक्तिफोर इसोरनि सृष्टिफोर दङ बेहा अभाब गैया अब्लाबो बियो मानसिखौ बिनो नांगौ मानो एसेग्राब इम्परटेन्ट जाखो मानसिया इसोरनि थाखाय खारन बियो बेखौ सोरजिदों बियो गावनि हांखौ सोनानै बेखौ जों मिथिनांगौ गितमालायाव होनदों मानो दाबिदा होनदों मानो नोङो मानसिखौ एफाराब गोसोखांबाय थायो मानो नोङो गोसोखांबाय थायो
मानो नोङो नागिरो दाबिदाबो बे कुइसनखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामो बेंदिङो दैखांनाय होयो बानजायनाय होयो मानो नोङो मानसिनि जिउखौ नों मानो एफाराब खबर लायो होननानै दाबिदा बिनि उत्तरखौहाय बियो मोनदों नों मानसिखौ इसोरनिफ्राय एसेल' गाहायसिन नों बानायदों फुल अथरिटिजों फुल समायनायजों फुल क्षमताजों मानसिखौ नोङो बानायदों बेखायनो नों मानसिखौ बावनो हाया बेखायनो नों मानसिखौ नागिरो बेखायनो मानसिनो बयबो मोखास्थ' लानाय सानडे स्कुलाव जोङो बेखौ फोरोंनानै गोसोआव लाहोयो मा होनो जहननि 3:16 कारण ईश्वरे जगतक इमान प्रेम करिले जगतक माने बे पृथिवीनि सुबुंखौ नोंखौ आरो आंखौ बेवहाय मानसिफोरखौसो थांखिनानै बुंनाय जादों तेव निजर एकमात्र पुत्रके दान करिले सासेल' फिसा थेवबो बेखौनो हरनानै बिनि दारै बोखांगोन नांगौ बिनो मानसिखौ बे एसेसिम अनबाय मानसिखौ माने बियो बे मानसिखौ गावनो मोनफिननो थाखाय बे गावनि फिसाखौबो बे बावनो हायो नों आरो आं इसोरनि बिजिरनाय आरो साननायाव बेबायदि जों बेसेन गोसा जोङो गरिब दुखुथिया जों निखावरि जों नेहाथ जों बेबादि साननानै जों गावखौ नेवसिनानै लायो इसोरा मा सानदोंमोन जोङो बेखौ बावलाङो जोङो दुखुथियाखाय जोङो निहाथखाय जोङो ट्राइबेलखाय जोङो लेखा रोङै फरा रोङैखाय जोंखौ बे गासैबो बेंखनथिखौ नायनानै जों गावखौ नेहाथ सानफ्रामो ओमफ्राय जोङो सानना बिजिरनानै नाया इसोरनि नुनायाव जों बेसेबां दाम गोसा मा होनदों बेवहाय जाहाथे जिखुनुए तेव बिस्सा करे जायफ्रा बे जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन तेव जे नष्ट নহয় किन्तु नष्ट जाया नष्ट जाग्राफ्रा अर्थात जायफ्रा फोथाया बिसोरो नष्ट जागोन जायफ्रा फोथायो बिसोरो नष्ट जानाय नङा किन्तु मा जागोन बिसोरो आरो मोजां मोनसे बाथ्रा बाहाय बियो बुङो किन्तु अनन्त जीवन पाय बिसोरबो अनन्त जीवन जायफ्रा फोथायो बिसोरनि अनन्त जीवना मा जागोन दहाय आङो दाखासेखौ आंनो बुंबाय अर्गेनावबो बिसोरो जोबथाराजासे इटारनिटि टु इटारनिटि अनन्त आरो अनन्त खामख्रेंनानै जोंब्लावनायाव थैनो रोङै थैयाजासे अराव खामनानै गाबफ्रावबाय थागोन होननानै खिन्थु नैबे ग्रुपआ जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ बिश्वास खालामबाय बिसोर हले किन्तु अनन्त जीवन बे अनन्त जीवना जिसु ख्रिस्टनि जीवन जिसु ख्रिस्टजों बानायफिनजानाय जीवन जिसु ख्रिस्टआ बिसोरखौहाय अनन्त जोबनो गैयै गावजों लोगोसे स्वर्ग रायजोआव बेखौ दोनगोन मालाबाबो जोबनो 1 कोटि बोसोरजों नङा बिलियन बोसोरब्लाबो बे जोबनानै थांनाय अनन्त मोननै डाइरेक्सनजों जोंनि जिउनि इयुना थांगासिनो बिनि गेजेराव मिडिल जेबो जायगा गैया सानसे बे मुलुगखौ जों नागारगोन बे फाक्का इब्रिनि 9:27 होनदों नोंनि थाखाय थैनाया थिग खालामनाय जाखाबाय थैनायनि उनाव नोंनि जिउआ इसोरनि थाखाय गसंगोन सानसे जों बे संसारखौ नागारनांगोन ओमफ्राय जोङो बे मोननै डाइरेक्सन बेखौ जोङो मुखाबेला खालामनांगोन ओरै गुबुनजों आरो लामा गैया मोनसे इटारनेल दुम जोबनो रोङै अरगेननि मोनसे थावनि मोनसेया
जेब्लायबो रंजा बाजा सोरगोआरि जेब्लायबो आलो गोजोननि गुबुन मोनसे जिसु ख्रिस्ट'जों थाहैगोननि मोनसे खावलायनाय मोननाय ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'नि हास्थायनाया बियो गामि गामि न'खर न'खर साफ्रोमबो व्यक्तिनि दरखं दरखं थांनानै गाबज्रिबायहैनाया बियो गावजों लांनो गावनि न'आव दोनहैनो गावनि थाग्रायाव सनाजों लुनाय न'आव रुफाजों बानायनाय न'आव आलो गोजोनै जुगे जुगे दोनहैनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौहाय गाबज्रिबाय आरो जायफ्रा बेखौ नेवसिगोन जायफ्रा बेखौ रिजेक्ट खालामगोन गावसोरनि अन निजा सायख'नायजों निजा चइसजों बिसोरो जोबनो गैयै नोरगाव बिसोरो थाहैगोन आङो बेफोरखौ ध्यान खालामबाय थाब्ला आं एखनबा सानो माबोरै जों नोरोखौ जोङो बोरै बासिनानै लानो हागौ जाय नोरोगा जोंब्लावनाय दान्दिसे अरखौ जों आखायाव हमनानै लानो हाया बियो खामख्रेबनांगौ जोङो गाबख्रावनांगौ माबोरै जोङो जुगे जुगे जोबनो रोङै नोरोखौ जों माबोरै बासिनानै लानो हागौ जों बेखौ बासिनो नाङा बे नोरोखौ बाइबेलाव लिरनाय दं गाव सोरजिनाय मानसिनि थाखाय बियो बानायाखै मानसिखौ बियो हाजासे अननायजों बानायदों मानसि नङाब्ला बियो थानो हाया फाबाव गोलैनायखौ मिथिगौब्लाबो बियोनो मानसिखौ नांगौ बियो बोखांनांगौ बेखौ बियो मिथिगौ बेखायनो बियो गाबज्रिफैदों आदम नों बहा दं नों गोग्लैदों बेखौ मिथिगौ बेखौ बियो नांजाया खयबार गोग्लैदों बिनि हिसाब बिनो नाङा 10 बाराव आं नोंखौ बोखांगोन 11 बाराव आं नोंखौ बोखांला बेबादि बुङाखै इसोरनि खामानि इसोरा गासैखौबो मावजोबगोन इसोराव नोंनाव पापनि गोदै दं बिनि जिम्मा इसोरा लादों आंजों रायज्लायफै बियो गोजा सिन्दुर बादिब्लाबो बियो बरफ बादि गुफुर जागोन जिसु ख्रिस्ट'नि थैनि बोलो बियो नोंनि गासैखौबो मावजोबनानै नोंखौ रैखा होनो हास्थायनाय जोंनि जिसु ख्रिस्ट' बेखायनो नोरोखौ मोनदों मानसिनि थाखाय नङामोन बियो नोरोखौ मोनदों सैताननि थाखाय बानायनाय सैतान आरो बिनि फलोवार्स जायफ्रा बिजों थांफागोन बिनि थाखाय सैताननि थाखाय बानायनाय बे अरिजिनेल जिसु ख्रिस्ट'खौ नेवसिनानै जुदि सैतानखौ आजावोब्ला सैतानजों थांफायोब्ला बियो बाध्य बियो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा मानोना जोङो बे संसाराव गोबाव थाया जों बारग'नो लुबैयो आं सानो बहाय जों जेसेबां दं माबोरै जों नोरोखौलाय जोंब्लावनाय अरखौलाय जों बोरै बासिना लानाय नोङो जों हानाय नङा नाथाय नों माबोरै बारग'नो नोङो मिथिगौना बारग'नायनि लामाया मा बेखौबोथ' जों मिथिनांगौ माबोरै नोङो बारग'गोन माबोरै नोङो स्थायि भाबै जिसु ख्रिस्ट'नि परित्राणखौ नाजावनानै माबोरै नोङो बे जोंब्लावनाय अरनिफ्राय नोङो बारग'नो हागोन जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मा लामा जों बबे दिना बबे समा नोंनि थाखाय बासायजानायनि सम बेखौ नों मिथिनांगोन आङो रिभाइभेलफ्राव बाइबेल स्टाडिफोर होब्ला आं बेफोरखौ एसे लासै लासै आङो बुजायबाय थायो बबे समा नोंनि थाखाय बासायजानायनि सम आरो जेब्ला बे समाव थांगोन नों जे गाबनांगोन नों जे मोननाय नङा बेखौबो नों मिथिनांगोन बेखौबो मिथिनांगोन सासे मानसिया
80 बोसोर जुदि बे संसाराव जोरगोनब्ला 80 बोसोरब्ला बिनि लाइफआ बा 70 बोसोरब्ला आङो होनो 70 बोसोरनि मोनफ्रोमबो समा मोनफ्रोमबो मिनिटआ मोनफ्रोमबो घन्टाया फोरमोनि बे परित्रानखौ मोननायनि सम नङा माबोरै जों मिथिगोन माब्ला बबे समा आंनि थाखाय परित्राननि सम जागोन जों बेखौ मिथिनाय आदि पुस्तकनि 6 अध्यायावहाय मोनसे खोथा बुंथिदों आंनि आत्माया माब्लाबाबो नोंसोरजों अराय सम अर्थात कन्टिनिउआसलि जोबथाराजासे जुजिबाय थानाय नङा मोनसे सल' थामिगोन बेहा मोनसे टाइमिं दं बे टाइमिंखौ बुजिनांगौ आं दहाय आंनि सेसनावहाय आं बुंबाय थादोंमोन जेब्ला बे दैया मावग्लोबो बे एप्रोप्रिएट थिग टाइमिं बेवहाय सोखाजानाय आरो गनायखौ मोनो टाइमिं आंनि जिउआ अराय सम नोंसोरजों जुजिबाय थानाय नङा ओमफ्राय जिसु ख्रीष्टआ मोनसे खोथा बुंदों जहननि 6:44 जेसेबां मानसिफ्रा आफा इसोरजों सायख'जागोन आफा इसोरजों मन'नित खालामजानाय मानसिफ्रा आंनियावहाय साफिगोन इसोरनि बोनाय इसोरनि लिंनाय बे लिंजानाय मानसिफ्रा जिसु ख्रीष्टनि खाथियावहाय साफिगोन गोदान रोदायाव होनदों नायदो आं नोंसोरनि दरखङाव गसंनानै आङो सौगासिनो दं प्रकाशित बाक्यनि 3:20 होनदों सोरबा गोसोनि दरखौ आंनो खेवनानै होयोब्ला आं बिनि न'आव हाबगोन आं बेजों थाफागोन आङो बेजों जाफागोन मा होननाय जादों बियो बेवहाय दरजा खेवनायनि टाइम दं जिसु ख्रीष्टनि हाबफैनायनि टाइम दं नोंजों थाफानाय नोंजों जाफानायनि बाथ्रा बियो आं टाइमिं खोन्थानो नागिरदों आं धालिगावआव साख्रि मावोमोन ओमफ्राय जोंनि न'फ्रा कम्पानि लुना होनाय ओमफ्राय दरजाफोरखौ फ्राय अपेन दोना गामिनि बादि क्लोज खालामो ओमफ्राय फ्राय रुमाव क्वार्टाराव कलिं बेल थायो सोरबा जुदि भिजिटर्स फैयोब्ला बिसोरो कलिं बेलखौ दामो सोरबा हाबफैनो नागिरदोंब्ला आंनि न'आव बे कलिं बेल दामगोन प्रकाशित बाक्यनि बाथ्राया ओरै बुंदों आङो नोंसोरनि गोसोनि दरखङाव गसंनानै आङो दरजाखौ सौगासिनो दं होननानै कलिं बेल दामगासिनो दं आंनि न'आव सोरबा आलासि फैगोनब्ला हाबफैनो नागिरदोंब्ला बियो कलिं बेल बेसे गोबाव बियो कलिं बेल दामगोन आंनि आलासिया आंनि न'आवहाय बेसे गोबाव बियो कलिं बेलखौ दामगोन साप'जिं बियो फुंनि 7टायाव फैबाय 7टानिफ्राय बियो दामबाय नोंसोरो मा सानो बियो मोनानि 7टासिम बाहाय गसंनानै दामबाय थागोन ने बेयाव सम्भब बिदि दामनाय बियो दामगोन मोनसे सम फैगोन बे बिगुमाया आंनो दरजाखौ खेवनो होनाय नंला बे जेब्ला बेबायदि साननाया बेनाव फैबाय बे दरजाखौ बे नागारनानै बियो ओंखारलांगोन हाबनोथ' हाखाया खारन आं दरखौ खेवा टाइमिं जि समाव नोंखौ गोथार जिउआ नोंनि गोसोनि दरखौ सौबाय थादों बे टाइमिं नोंनि टाइम बेखायनो नोंनि टाइमखौ गुबुननि टाइमजों नोङो देनो नाङा बै बिदि बैथ' थाङाखै हनै बैथ' हनै बेबादि
जोङो मालायजों रुजुनो नाङा आं नोंनि जिउनि थासारिया गुबुननि जिउनि थासारिजों मिलाया नोंखौ जेरै बुंदों गोथार जिउआ गुबुनखौ बे समाव बेबादि बुङाखै नोंनो जे सुबिदाखौ होदों कि जेने बे एखे समाव बे मोननोबो हायाखै नों नोंनिखौ नों बुजिनांगौ नोंनि न'आव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गोथार जिउआ दरजाफोरखौ बुङो नों बेखौ खुलिनानै होनो रोङो माबोरै बुजिनाय मा होननाय जाखो आंथ' न'बो नङा माबोरै आंनो बुजिनाय गोथार जिउआ आंनि गोसोनि दरखौ सौदों होननानै आरोबाव बियो मोनसे आत्मिक बुजिनो गोनां लेंगुवेज आं सेंग्राफोरखौ काउन्सिलिं होब्ला आं सोंनो नोंनो जिसुखौ नाजावबाय नामा बिराद गोब्राब जोहोलाव सिख्लाफोरनो बिनि एन्सार होनाया जायफ्रा मोजां काउन्सिलिं मोनबाय जायफ्रा पास्टरफोरजों क्ल'सआव थाबाय जायफ्रा नंगुबैयै ग्रहण खालामबाय साखि होनो हाबाय बिसोर बुंनो रोंगोन नाथाय बहुद सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ बुंनो रोङा बिसोरो मोसागोन मुसुरगोन मेथाइ खनगोन गासैबो फांसनाव गासैबो एक्टिभिटिसआव थाफागोन नाथाय जेब्ला कुइसन जागोन नोंनो फोरबोखौ नाजावबाय नामा फोरबोआ मेथाइ खननाय बायदिसिना खामानिनि बाथ्रा बारा बुङाखै बे सिदायै बुंदों नोंनाव बे परित्साना दंना गैया परित्सानजों बेहा लोब्बा दं बियो बासायनो फैगोन जिसु ख्रिस्ट'खौ नोङो नाजावगोन बे जिसु ख्रिस्ट'नि मोनसे सोंनाय बे पार्सनेल गावनि निजा नोंनो बेखौ नोंसो बुंनांगौ ओमफ्राय आङो काउन्सिलाव सोङो नोङो मानो एफा देरि खालामदों आं गैया हाथ'थाराखै होननानै